खुलुमबाय लोगोफोर आगैमोन आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै स' आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय स' आङो दिपालिखौ लोगो हमनो थांसै आरोना दिपालिजों आंजों माने दिपालिजों आंजोंल' नङा जों गासैबो दङ सानसुलि अफिसियेलबो दं मैना अफिसियेलबो दङ जोंनियाव माखासे माने इउटुबार मिथापनि खोथा रायलायनो नागिरदों लोगोफोर स' बेयावनो बिसोर आंखौ लिंहरनायलाय आं बेयावनो दा थांनो नागिरदों स' ओरैनो जोङो इयाव बारा इदि गोबां मानसि गैया सानैसोल' मानसिजों ओरैनो दा रायलायनो नागिरदों खोथाफोरखौ माबायदि जायो ओमफ्राय इथिंजाय बिनाराम फंबायबो फैगोन बेनिखायनो आं दा थांबाय थानोसै आरोना लोगोफोर आङो ब्लगखौ माने न'निफ्राय स्टार्ट खालामदिया दिपालिमोनखौ लोगो हमहैसिगोन आङो दिपालि बेयाव मोनहैबायानो आं दा बेयाव मोनहैबासो नोंथांमोनजों लोगो हमनो हासिगोन आरोना दा बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै खायासै जेबो सानलायलायनांला आरोना माने जेन'बा मा होनो गोबावनिफ्राय माने सम होखानाय जायाखैमोन माने खबरबो गैखायामोन नालाय बे इमारजेन्सि फैब्रबनाय जाबाय गोजोननाय थाबाय दे जोंनिसिम सफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय जों मानो होनबा माबाखासो नालाय जों बयबो गावनि लोगोखा नालाय आलासिथ' नंला माने सासे इउटुबारखौ जों बोरै मान होलायनांगौ सनमान आरो जोंहा मोनसे समबो होलायखानाया बयबो बेस्थ' थायो नालाय बेनि गेजेरजों मोजां बाथ्राफोरखौ थाब गोसोखांबा थाब रायलायनांगौ होननानै जों खाबु लादों आरो दिनैनि समखौ गोजोननाय थाबाय नोंथांमोना बे समाव जों बुंनाय लोगो लोगो समजों जों बेरायनो माबा जानायनि थाखाय बाहागो लानो थाखाय जोंनाथ' जेनेबा इउटुबारनि खामानियानो सानफ्रामबोनि खामानियानो बेनोखा मानोना सानफ्रामबो जों भिडिअ बानायनांगौ बा भिडिअखौ जों बोरै सिगाङाव लांनांगौ बेनोखा जोंना खामानिया बेनिखायनो जों एनि टाइम फ्रियावनो थायो होनबाबो जायो आरोना बेबायदि जायो आरो ओमफ्य दा सानफ्रामबो बे नायगिरि बिथांमोना फल'वार्सफ्रा नोंनि साबसक्राइबार बिथांमोनाबो सानफ्रामबो नोंनि गोदान भिडिअ नायनो लुबैयो नालाय रायजोफोरखौ गोजोन होनो थाखायनो जेसेबां साबसक्राइबार दं बै बिथांमोनखौ गोजोन होनो थाखायनो नों गावनि माखासे मावनांगौ खामानिखौ दोनथ'नो गोनां जायो आरो बेनिखायनो सासे इउटुबारा सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो आरो सहायनो गोनां जायो दा बेफोरखौनो लानानै जोङो ओरैहाय समाजारि मोजां खामानि मावनो हायो बे थांखिफोरखौ जों लालांनांगोन बेखौनो साननानै जोङो खौसे जालायनानै बोरै ज' थालायनो हायोना फंनैसो बाथ्राखौल' बुंगोन जे दिपालि अफिसियेल बिथांनि जा नायगिरि बिथां मोनसे फोरमायहरनो सानदों आरो बिनि गेजेरजोंनो रायलायनो ओंखारबाय फैनो गोनां ओमफ्राय फैनो हायाखै दाख्लै दिनै इमारजेन्सि सम लानानैबो जों सावरायनो सानदों ओमफ्राय दिनैनि सावरायनाया मोजां जालांगोन होनना सानदों जे जोंनि माखासे सिमोनसापुरि ओनसोलनि जा एसे जाखांबोनाय इउटुबारफोरखौ लानानै जोङो सावरायग्रोनो सानदों फैबाय थानाय समाव जोङो आउट अफ बिटिआरआव जेसेबांखिनि बर' इउटुबारफोर दङ बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे मिथाप लानायनि जोङो सावरायलायनायनि हाबाफारि लानो सानदों आरो दिनैनि मेन फैनायनि जाहोना बेनो आं डाइरेक्टलि बेखौ एसे फोरमायनानै होनाय जाबाय नायगिरि बिथांमोननो ओमफ्राय जोंना नै ओरैजाय दा आरसिनि आफादगिरि आरसिखौनो बुंनांसिगोन बर्थमान जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ मोजाङै जों दानाय जाथ'वाखै थिग आं नेहाथारि हिसाबै जों बिदिनो खालायबोगासिनो दङ आरो सिगां जों प्रग्राम लाहांबाय जिल्ला हिसाबै दा फैबाय थानाय समाव जोङो सेन्ट्रेलनि बा आउट अफ बिटिआरआव थानाय जेसेबां बर' इउटुबारफोर बिथांमोनखौ लानानै जों मोनसे मिथाप लानो सानदों दा आब'जों सावरायनानै बिराद मोजां मोनदों आब'आ आंजों साननैसो सिगां सावरायहरदों बिनि सायाव बेनिखायनो मोजां मोनदों आरो जोंबो बहुद बोसोरनि सिगां ससियेल मिडियायाव फैनाय बा इउटुब लेभेलाव बा खामानि मावबोनाय बे हिसाबै दानि जाखांफुनाय दा जेसेबां इउटुबारफोरखौ लानानै जों गोजौ फारसे माबायदि दावखोलांनो हायो आरो समाजाव ससियेल वर्कार हिसाबै माबायदि हाबा मावलांनो हायो बैनि सायाव जोङो फैबाय थानाय समाव जों इनकारेज खालामलांनायनि मोनसे हाबाफारिबो लालांबाय थागोन आं बेखिनिखौनो बुंनो सानदों दा आब'आ जोंजों लोगोसे दा नैबे सावरायनायाव बाहागो लानाय आरो जों बुंनाय बायदियै जे खावलायनाय बायदियै साखाफारा जानायनि थाखाय आं साबायखर जासिबाय आं बेखिनिखौनो बिथांनि नायगिरि बिथांनिसिम आङो साबायखर जासिहरबाय आरो आंखौथ' एसेबाबो सोरबा सिनायै जानो हागौ आङो माने मोनफ्रोमबो बिथिङाव अलराउन्डारसो मानसिया मिडियायावबो खामानि मावो इउटुबावबो मावो जिखुनु जाया माखासे माहारियारि आफादफ्राव बिबान लाना मावगासिनो दं बेखिनिखौनो आं फोरमायबाय गोजोननाय थाबाय जों दा माने रायलायनायखौ सुरु खालामसै ओमफ्राय आं रायलायनायखौ नोंथांमोननो फ्रि खालामथ'ला ओमफ्राय डेटफ्रा फिक्स जायो अब्ला आं नोंथांमोननो सोरबाफोर फैनो गोसो दंब्ला आङो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो बुंनो हाखागोन आरोना ओमफ्राय जों
प्रग्राम लादो रायलायनानै बेखौ जों रायलायनो स्टार्ट खालामसै आरोना आं नोंथांमोननो खिथानो नाजागोन जुदि माने डेटआ फिक्स जायोब्ला अब्ला दिनैनि भिडिअ'आवल' नोंथांमोना एड जालांखाबाय थादो होनजानो मिथिखागोन आरो लोगोफोर जों दा बेयाव मोनसे खोथा रायलायनो फैदोंमोन आं दा बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन दा लोगो हमखांबाय सब खोथाखौनो जों सिक्रेटलि रायलायखांबाय माखासे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो हायाखै नोंथांमोना अभियासलि भिडिअनि गेजेरजों उनावबाबो मिथिलांखागोन नोंथांखौ खुलुमनाय थाबाय नोंथां फंनैसो आंनि चेनेलाव माबा मोनसे बुंनांगौ आरोना गोजोननाय थाबाय बिथांनि चेनेलाव आंखौ बे मोनसे बाथ्रा फोरमायनो खाबु होनायनि थाखाय बेनो जाहैबाय जों इउटुबारफ्रा बयबो एखे नङा होमबा सबबो इउटुबावनो खामानि मावो जेलाय जों बयहाबो मोनसे माने थांखि उद्देश्य लानानै इउटुब खुलिदों थिग बेबायदिनो जों बे उद्देश्यफोरखौ बोरैहाय ज' खालामलायनानै जों मोनसे गोरा जानानै माने ज' जानानै बोरै मोनसे मोजां खामानि मावनो हायो थ' बेफोरखौ लानानै जों सम सावरायलायबाय थानाय मोनसे खामानि मावनोबा लोगो नांगौ थ' बे लोगोफोरखौ आरो लोगोफोरखौ ज' लाखिनोबा सावरायनो गोनां जायो बेखौनो सिक्रेटलि सावरायबाय बे सिक्रेट माने बेनो जों थांखि लानाय दं बे थांखिखौ मावफुंनो हायोबासो जों बे सिक्रेट बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन बेनो खोथाया जे जोंनि गेजेराव गोदानैसो खुलिनाय बिथांनि जि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोना सापर्ट खालाम जोंनि बर'नि गेजेराव गोबां इउटुबारफ्रा समाज सिबिनो होननानै ओंखारबोदों गावनि टेलेन्टखौ लानानै आरो समाजाव माखासे सुखु दुखु मेसेज होनो थाखाय नङा होमबा निउस बायदि रादाबफोर फोसावनो थाखाय बेखायनो जों साफ्रोमबो इउटुब चेनेलफोरखौ नायनानै जे नायजाथावना आरो बेखौनो खावलायो जों इउटुबारफ्रा जाहाथे जोंनि बर' समाजखौ जौगानायाव सुबुं समाजखौ जौगानायाव माने मोजां खामानि मावो बे उद्देश्य थानांगोन आरो दा जों बेबायदिनो गोबां इउटुबारफोरखौ ज' लालायनानै जों गावनो मोनसे सापर्ट खालामलायनि जों गावजों गाव सापर्ट खालामलायनानै जों आरो खौसे जानानै गुबुनखौ बोरै सापर्ट खालामनो हायो थ' बे थांखि उद्देश्य आरो मोनसे खोथा जों इउटुबारफ्रा मोनसे गोबां खस्थ' खालामनानै इउटुब सालायनो गोनां जायो आरो गोबां गोदान समाव जोङो रोङा जायो गोरोन्थि जायो दा बेखौ नोंथांमोना आसि थुनानै दिन्थिहर जेरैबो गाज्रि बुङालासे फोरमायहर दा माबायदि थाङोब्ला समाजारि मोजां जागोन बेफोरखौ जों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलाय जायो आरो जाहाथे गाज्रि सोंखारियालासे गोदान गोरोन्थि आरो खामानि मावनायाव गोरोन्थि जाखायो बेखौ निश्चयबो मिथिगौ माने सुद्रायनो थाखाय खाबु होनांगौ आरो जों माखासे खोथा रायलायनांगौ दंमोन इउटुबार मिटआप लानो नागिरदों जिहेतु बिनि माखासे खोथा रायलायनांगौ दङमोन फैदोंमोन ओमफ्राय दा जोङो रायलायखांबाय रायलायनानै बिसोरखौ आङो बिदाय होबोनाय जाबाय आरोना लोगोफोर मानो होनबा एक्सुवेलि आंहाथ' बेलेग खामानि दङना 2टा बाजियाव एड जानांगौ नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन स' बिनिखायनो आं दा आंनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर दा आं भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनलायसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय बाय